kaitono belekhe hamai mario kaitoni kok thaino ang tini sanani hinei prepare khai phaika haifono bose gotuyung mable saimeya yaba kaitoni bisingte hinga hangkai जों जदि आपनो बुजिनानि फासिङाव थांगा हंखे आबो तुनो तुयो याबा आतुन्यानि सकां चिनि आसुम सकनो जों याकार माया साखंगाय आबो जेसे कुबै साबो आबो गोखा सिंनाय गाबोनि बागै जों सुरि लायानो आसाइतो जों जतनो खरकजाखाय बखाव काइतनि बिसिंति खाइ आ काइतनि ककथाय जोंनो जतनि सागनो सानानि दैखाय हारि जों नायलेनो जेफानिया एकनि आत्नो तुयै पुइलावनो तिनिनि टपिक ड्रेस फर जजमेन्ट ए वार्निं अगेन्स्ट कम्प्रोमाइज अबो हाय मल तंगसों बिसारनि बागै पुसाक नालाय जा स्कुलाव थांगा हंगाय स्कुलनि इउनिफर्म जोंबै मा थांगो दिनिनि साल हंगा हंगाय अबहाय जरा फाइ सकबायका अबहाय इरा फाइ सकबायका जे पिरियड जों खाताक बिसारनि बागै दाय आबोनि बरे जों जे जों ब इरा पिरियड तंग आबंखा बिसारनि पुसाक नावै बिसारो जों लाइन बासालाय जा गबोनि बागै अरो जोंनो एलामबागो नायना थांगा हंगाय अरो पुइलाव न तंगो जे द डे ऑफ द लॉर्ड ऑन द day of the Lord's sacrifice, I will punish the officials and the king's sons and all those clad in foreign clothes. Nora cover by nighty. Obong gangai je kaitoni as hal pai shok paika. A Lord sacrifice. Bini ashol jinis abongka day of judgment ni bicarni din pai shok paika ni shok. Oro jungno puila wono je tamoni din gangai scripture oro jungnoro punung ma gangai Old Testament ni jora o jungnanya thanga gangai oitihasigo aro गुबुनि दफारक फायै गुबुनि जे राजत्व काइटनो सिनिया दफारक फायै इजराइल हानो इनि दखल खलायफैका आबोखाय बेबिलनियाननि हिनि काइसा आ राजत्व बरक दिनि आ इजराइल दफानो सेका इनवेजन खायका अरते काइसा बिचार हंगाय फाइनल जजमेन्ट अबोखाय जत्त दफा जत्त बररंनि बागैनो दिनि आ बिचार फाइ सकबायका दिनि आ दुई रकम बिचारनि कंगनो चिनि बागैबो दिनि अकगनो जों खोनालायानो जेफानिया चैप्टर 1 verse 8 अबंखा आ दुई रकम बिचार आ इजराइल दफारक बरक जे मान दं मानि ते काइसा हंगाय आ सुब्रायनि दिन फाइ सकबायका डे ऑफ द लॉर्ड मानि आ रेकनिंग आ बिचार आबंखा फाइनल जजमेन्ट अ जागाव जुदा बसंरंनि जे सुमसक आबंखा काइसा बरक पेगानिजम न फलो खालायमानि सुमसक आबंखा काइसा तिनि काइटनो सिनिया बररकनि सुमसक आ आइडोलेट्री न सि बरक तिनि खसासिउ जे मताय आताय तागै तिनि गोबां मा ताल साल न तिनि खुलुमनाय आबहाय कालचार प्रेक्टिस ताई आबोनि साथे साथे जे कम्प्रोमाइज तिनि संसाराव तंगो जों जगत तंगो इंगाय जगत तंगो सि हिंखायबा दाबुक जों साफल मा फुलुंलायलाय सिवानो आ कम्प्रोमाइज मिक्सिंग विथ द वर्ल्ड एट द सेम टाइम जों सावो जे जों बो काइटनि बरक न जों क्लेम खायो जे वी आर आल्सो गॉड्स पीपल काइटनि बरक जों फियाबा जों एट द सेम टाइम जों जगत बाय साफल मा फुलखाय दंलायो आ मिक्सिंग विथ द वर्ल्ड मानि आबो जोंनो कम्प्रोमाइज खालायमानि कंनो थामानि दिनि अ जागाव जों खरकसा बयजक खालायनाय बिलिभार्स ओंलायै अर काइसा वर्ड जोंनो मांखा जे एलामबाग जेफानिया सैमानि एकनि आत्तो फरेन क्लोथ्स आबो काइसा सिम्बलिक कक जों अयन दफारंनि रिसुमनो जों नाखा अयन दफारंनि कानमुं सुमुंनो जों जुमलायखा आ फरेन क्लोथ अबो गांगाय जे जों संसार जगतनि आ व्यवस्था संसार जगतनि तमुं जामुं आबोनो जों नालायखा आबोनो जों जुमलायखा इनस्टेड सुब्राय जिसु ख्रिस्टनि आ गोथार जमुंनो जुमनानि थांना दंमावो जों आ संसार जगतनि पोसाकनो जों नालायमानि क आबोनि बागै तिनि अर जेफानिया सैमानि काइटनि दियारि काइटनि बिसिंति खायै आ बिचार हजाकमानि आ बिचारो साबो तिनि पानिश खलायजाक न खरक बसक आ बिचारो तिनि खलायजाक साबो आ बिचारो तिनि पानिशमेन्ट बिचारो तिनि खलायजाक आबो जोंनो अ जागा फुनुका इजिकेल सैमानि 34:2 नि हयते 10 जरा परीक्षा गाय आबो नरक नोट डाउन खलायना दिजे आरो आ बिचार आ बररक खबजागो तिनि अरो जे फुनुका ऑफिशियल्स एंड द किंग्स सन लीडर्स हु फेल इन देयर ड्यूटी to uphold God's law যে বড়রক তিনি বংনি থানিছে সমস্ত পাওয়ার সমস্ত তিনি বংনি থানিছে দায়িত্ব অথরিটি ব্যবহার আব বংনি থানি বাগজা যে বরংনি থানি আ লিডার হিনজাংনাই র বংনি ডিউটি কাইতনি কেরংনি লামাতি খাই বংনি থানিছে ইয়াফার জাক ফিয়া আ লিডার হিনজাংনাই রকছে বরক তিনি আ ডিউটি ন ফেল খাইকা তিনি আ লিডার স্র বরক তিনি আব আ বড়রক আ পানিশমেন্ট খবজা ইজিকেল 34:2 হইতে 10 নাই লেখা অবনি বাগি অ জাগাও আবকে
एलामबाग रेकर्ड खालायजाक फियाबा जों आबो एलामबागनि कंनो सिमि जों रेकर्ड आबोनो जों परि थांगायिया जों जे ताबुक थासिनो सामाहाय जों जे अ पिरियड तो अ मल दंगो अबंखा बिचारनि मल बिचारनि पोशाक ड्रेस जों नालाय दंजाकनि मल तिनि अर जों एस बिलिभार्स एस क्रिस्टियान पयतो खलायनाय बरनक हिनै जों तिनि काइटनि बसा हिनजांनाय रक हिनै काइटर क्रिस्टनि मुंनो जों जुमलाय दंगो कानलाय दंगो आबो हाय हिनजांनाय रक अर लीडर्स तिनि अर नरक एग्जांपल नुखा एप्लीकेशन साबो लीडर तिनि पयतोनि बिसिंति हिंगा हांकाय पास्टर्स डिकन एंड क्रिस्टियन पेरेंट्स must lead biblically हिनै स तिनि अर साबो लीडर एक्चुअली काइटर जेरिनजाक बरक जतोसि लीडर गाबोनि बागै चिनि तुजुल थानि चिनि फोरों थानि फेमिली व बिब्लिकल पेरेंटहुड थानि तै चिनि जेनारेशन चिनि बसा बति रंग बिब्लिकल चिल्ड्रेन तुबु थानि व थाना थाका हंगे हिब्रु 10 नि 25 नो जों तिनि पुइलाबो खोनाका जे गथमलाइमानो तायाका रिता खिबिदि गथमलाइमानि तामो इम्पोर्टेन्ट दं आबो हयतोबा तिनि खुनजुआव जों आबासो इन्टारेस्ट इयाना बा खोनाकै न लाइ थांना हाय याबा आबोनो जदि जों रम्बै मानानि हिंगा हंके तिनि आप फेड एन्ड प्रेक्टिस जों आप प्रेक्टिस करैनि बागै जों अनेक फेलियर आबोनि कन्सिक्वेन्सेस प्रेक्टिकली जों जगत नुगै दं गरे गरे नुगै दं पारा रगत जों नुगै दं समाज नुगै दं देश दुनियाव जों नुगै दं आरोनि बिसिंगो बसे तिनि अर काइटनि बररक हिनजांनाय रक आ लीडर्स हिनजांनाय रक तिनि बर कम्प्रोमाइज बांसि थांगो आ कम्प्रोमाइज थांगोनि बागै तिनि आ बिचार फाइसक पायो हिनि साव जेम्स सिमानि तिनि एगो आ बिचार फाइसक पायो आबोनि बागै जे बररक गुबुनि दफानि कानमुं चुम्बुं जेता फरेन क्लोथ्स हिनि जेता जों चुमलाइखा हिनि जे कक हिमानि अक अबसि सानानि नायो जे बरक मुनुइ सुरक असंसार जों ताम हिमबा काइटर न सिनिया जात काइटर गरै जात पैगानिजम कालचार न जों तिनि फलो खलायलायसिवो फियाबा काइटनि आज ए स्टैंडर्ड जों खोनालेका काइटनि स्टैंडर्ड आ काइटनि स्टैंडर्ड न जों रिजेक्ट खलायमानि बागै जों कम्प्रोमाइज थांमानि बागै जों आ कालचार न चिनि बिसिगनो जों तुबुखा आ तुबुमानि सुदु चिनि तिप्रासा दफासिमिया साना थांगा हंकाय अर जों साइ दंमानि कक गाहंकाय इजराइल दफारकबो आ जिनिस तुबुखा आ पेगानिजम कालचार तुबुमानि बागै तिनि इजराइल दफारक बरक तिनि तामंखा हिमबा बेबिलनियानि इनवेजन बरक खबजाक हिंगा अर जों अर अनेक कक दङ जे चिनि असंसार जों जे खरकसा पयतो गोनां क्रिस्टानङै दंथानिव हयतोबा जों बमहाय धरनेर बेसेक लेभेल जों क्रिस्टान अंगैना नां आबो अनेक कक गुथु अनेक कक गखाङै मानु तिनि अर जों खोनाना थांगा हंगाय तामनि हंगाय आबो खोबो खोना दगजाकला जों जे मल दङ जे संसार जगतनि एन्टारटेनमेन्ट संसार जगतनि मनोरंजन दाहिन संसार जगतनि कानमुं चुमुं तै अजे लुप लालसा तै संसार जगत साया फोरोंजाकमुं फल्स डक्ट्रिन जों दिनै आबो समस्त जेते खबजागो आबंखा बुनि दफानि बा फरेन क्लोथ्स दंलाय दङ चुमुं मानो जों चुमै दं ते गायसा बासाबाय साना थांगा हंगे अर चिन्तिफ्रा जे बादे बाक्सारि गनाय रिसा गानाय बादे जों जे अर जोलारक चिनि जों जे कामुं चुमुं खाय दं अब चिनि दफानि चिनि जातनि बसंनि जेनारेशननि चिनि तिप्रासारंनि कामुं चुमुंया साना थागा अब तो फरेन वेस्टार्न दंनिसि किन्तु अब सागानि पोसांनि कक्सिमि सामाया चिनि प्रेक्टिस जों आ बुनि दफानि चुम्मानो जों चुमै दंसिउ आबोखाय स्पिरिचुअल क्लोथ्स मानि कंनो जे सामान स्पिरिचुअल चिनि स्पिरिचुअल क्लोथ्स लिया जों फातारनि फरेन क्लोथ्स जों स्पिरिचुअल लाइफआव जों दावै दंसिउ जे जागा काइटनि स्टैंडर्ड तो जों खबजांना नांमानि आबोनि बिसिंति खायै अ जागाव जे आ ट्रेजेडी फायो आ दंस फायो जे चिनि बिसिङाव जों स्पिरिचुअली जों बसे कम्प्रोमाइज खलायलाय दं चिनि फेड एन्ड प्रेक्टिस जों बसे कम्प्रोमाइज खलायलाय दं अ जागाव जों थासिङाव खोनावो जे सागाव हंगांगाय जों चिनि सागानि चुमुंगो जों चुमलायो बिसिङाव हंगांगाय जों तामाव खायहिमबा आबोखाय जों काइटनो सिनिया जात पेगान कास्टम तमुं चामुं प्रेक्टिस गोबां मा काइटर गैजात प्रेक्टिस बिब्लिकल प्रेक्टिस या डिसलॉयल्टी टू गॉड निसाव आबो डिउटेरोनोमी 22 नि 5 प्रथम तिमोथी 2 नि 9 आ बार्स खुनुगो जे जों सागाव हंगाय चिनि कानमा जुमारक बेलायखाय तामनानि आबो बेलायखाय तामनानि संसारनो सतनमा जा कानमुं चुमुं बिसिङाव हंगांगाय चिनि प्रेक्टिस जों काइटर नासले जांमा जा चिनि प्रेक्टिस जों दंलाय दं गाबोनि बागै जे जों ताबो अ जुग तामो नुखिमबा फेशन मानि ककनो सिमि सामानि यार
ro fashion mani kok elam bago obo kai sawo je immodesty nini kanma chuma abo simia te kaisa kai nini atomong samong abo bebak kai tini lamatei First Timothy 2 noyo sama hai. Abo hai jodi engya hingke abo nung sum songno se sung sari toni mak kelayo. Sum songno se nung tisai toni mani lop sai toni mak kelayo. Nini kanma suma hoje sama nung ma khenamong resap mong social media wa sung tamono promote kelai oborok jotono phaibe sinai kaisa kaisa kai. Nung bo doctrine no follow kelai nung easy believism da kisa sakeno bisas khainai ja are obo kaham imo kaham joto se kaham abono kai hinu believism asa kai sohos bisas khaina bagei Orobot kubui tongo, irobot kubui tongo, obo kaham blei, bongi bo saya blei, bongi practice bo thing no tong blei. Actually, abo hai easy believism. Eba kai pragmatism bo hino onek somoyo. Je buku go hap mani joto se dawo amti hai. Mane kono saki jak gerei jat. Baksa mani tong abo buku go daime jat, chaime jat. Nung je babe khulo go buku khwawo aro joto no hap thangman. Onek somoyo kok sate munite thambui rok buku hap thangma bo tongo. Jonga thambui buku go hap thakangai jeng to tong thok. Chai da manu ni salaisi তার মানে কি বুঝি থাইছেন যত জিনিস ন বুকুগো হাত মাইয়া চিনি বিশ্বাস পয়তো হব প্র্যাকটিস হব যত জাগানো जों আবনো ইজি বিলিভিজম যত জাগানো जों মকাহা মিনি থাংমাইয়া সেরি নাইজানা জাত দङ আবং অনেকবার সাকাল চিনি फोरोंजाक बुंरको आबंखा तामो बुरै तामो सोला तामनानि सिटिगुलनि रांजाक आबनो रांजाकनि थक तामनानि कानमा हाय एक्चुअली रियलिटी वा आबो रांजाकिया सागा से आबनो न रांजाकनि आबो स्वरूपे सनामजाक आबोनि बागैनो जागावो तिनी आबहाय तमंचिनि बिसिङाव तंखांगाय सुब्राय जिसु ख्रिस्ट आबनो एप्रुभ खाखायनो आबनो ब गरा गसिनो जों तामो सुमलाय दं फिजिकली जों तामो सुमलाय स्पिरिचुअली जों तामो सुमलाय कलसियान 3:17 रग अकक साजाक दं जे फिजिकली वो जों तामो सुम स्पिरिचुअली वो जों तामो सुमलाय दं हिंगाय अबोनि बागैनो अ जागाव फाय सकपायका जे द टाइम टु रिपेन्ट हाउ मास्ट वी रेस्पन्ड नि अ जागा सा आ दिन फाय सकपायका जे आ रिपेन्टेन्ट न आ जे अनुताप थानिवो जों बमा हायकाय चिनि रेस्पन्ड जों मा खलायदाय इदि अ जागाव कक सिजाक अबोनि बागै अ जागाव बिसार हिमा गांगाबो कुबुय इट इज सर्टेन आबो इट इज बाउन्ड आबो ओंनाय नंनाय आ बिसारले फासे फायनाय दिनि अर जुदा बसंरक आन्डार बेबिलनियानि तो खबजाका बरक काइटनि तमंग तंगलिया संसार दुनिया पेगानिज्म कास्टम कल्चर न से बरक इनभाइट खाइ बरक आ प्रेक्टिस अफ थांसिबो ते दिनि हिब्रु 9 27 दिनि काइटर बाहायके बंनि सुमजक न बिचार खाइ आबनो जोंनो अ जागावो एलामबागो अबबो फुनौरिबो जे गाबोनि बागै अ जागावो जजमेन्ट इज सर्टेन जुदा रक बरक बेबिलननि आन्डार बरक खबजाका ते काइटर बंनि सुमजकनि बागै हिब्रु 9 27 रग बिचार खाइमारक जोंनो अ जागाव फुनुका हिंगाय कल टु एक्शन 2 Corinthians 13 नि पासो जों अनेक बारो कक खराव नरक नंनि पयतनो नरक आम जगै नायदि एग्जामिन योरसेल्फ आं पयतोरा तंग आं गुबैरा तंग आं खरकसा बिलिभार आं खरकसा साकसांनो आं काइटनि हिनि याफारजाक खरकसा आं तिनि काइटर बाय चंगजाक खरकसा आं तिनि काइटर बाय कलिं खलायजाक एक्चुअली आ कलिंगो आं तोरा तंग आनि फेरेन प्रेक्टिस आं कलिंगो तोरा तंग ना ओनलि on Sunday sakani posak chombai simi जों बाइबल खेबै था आबहाय फेरेन प्रेक्टिस दां थाय रिमुव द फरेन क्लोथ्स पार sin and worldly influences सिनिसा आ आबहाय तमंग न जेप्रो रिपेन्टेन्स फायानो आबहाय फरेन क्लोथ नों जे साया दफानि प्रेक्टिस न कानै तंखा चुमै तंखा नों आबो फातारावबो सुमबो बिसिङावबो सुमबो दिनि आ सुमसक नरक खिबिदि आ संसार जागतिकनि इनफ्लुएन्स नरक ता खबजाक दिहिनि अ जागाव साव गाय अबनि एलामबागो सराय सलायकै सावो गालासिया न 3:27 ते कलसियान 3:12 रग अ जागाव जे कक सावो क्लोथ योरसेल्फ इन क्राइस्ट क्रिस्ट नरक रिचुमदि आ क्रिस्टनि चुमंखा राइटियासनेस धार्मिकनि हलिनेस गोथार एन्ड सेपारेशन फ्रम व्हाट आं तामनि होते सालथाय अबहाय कानमुं चुमुं सायानो आं मनक तंमुं आ प्रेक्टिस फिजिकल इंथुन स्पिरिचुअल इंथुन आबनो जों सेपारेट मा खलायदाय गाबोनि बागै जे द डे अफ द लर्ड इज कमिंग आ बिचार दिन फाइ दंगो चिनि दफानि बागै तो फाइनो दंगो फाइसि अलरेडी दंगै दंगो फियाबा आसल बिचार फाइबो दंगो
abongka asol final judgment जों tini o dopao जों o bicharo tikiyakhai tikiliya chini chayani bagino जों tikiliya o bicharo जों aboni bagino majra manui tongo o dopao abongka first bichar जों je tak manjagoi tongmani tebo kirima singsangnai hiaba जों te kaisa bicharo kaitoni bisingti जों bini pusakno kristoni a pusakno जों jumnani jora rijak tongkho chini o dopa tak phano kintu arobo जों jodi jumjak liya hangkai chini bebak so called leader so called gobangma believer so called gobangma prasar khlainai rok kaitoni kok sanai rok dopak samung khlainai rok jasapona singthun a last bicharo जों kristoni bisingti khai a klut ngya hangkai a jumjak mung jumjak ya hangkai जों a subraini din phai dongo tei जों bini a holiness bini gotharni pusak jumjak जोंनो nukphaya hangkai जों ebakhai a sengjar jagotikni a jumjak pusako se जों tongoi tongkho hangkai te a din kono dino rehai tongla aboni bagui tini o jagao जों hari naile no example ni bisingti khai oro Japhania act ni atoto sabo feeling khaba official oro je rank goto goto tongnai rok je naikini khlainai rok je authority rijaknai rok tini borok se bongni duty kaitoni kerong ni keplekha borok duty tonina nangthani wo phirngnani nangthani wo lead khaina nangthani wo borok toniliya tini obo haino tini chini a motha leader hinjangnai rok bo motha Christian hinjangnai rok chini oro okra rongni boys korongni leader simi kok phaya jaga wo yaba Christian जों जेरै रक फनो Christian नंथोन सिक्ला सिक्ली रक फनो Christian नंथोन जों खरकसा worship team नि leader फनंथोन जों खरकसा youth नि leader फनंथोन फियाबा सिनि जत्तनि बागैनो accountable before God काइटनि बसकांगो जों जत्तनो आ दायी जत्तनो responsible and accountable जों आबनो मा फुनुकनाय आ account जों मा फुनुकनाय दिनि जों संसारकाय जों तंगै तंखा जों संसारकाय जों साख्लाय तंखा आंबो Christianनि पुसाकनो जुमबै तंगौ आंबो Christनि पुसाकनो नांनाहाय तंगौ हियाबा जों संसाराव हंकाय ताम हिनबा ते कायसा पुसाक से जों नाय दं जों ससियेल मिडियानि जुगाव ताम हिनबा गोबांमा youth गोबांमा सिक्ला सिक्ली बरक दिनि Christनो फलो खालायो हिनै तंगौ फियाबा बंनि एकाउन्ट बंनि गोबांमा ससियेल मिडिया रग हंकाय उल्टा पुल्टा पोस्ट खालाय दंगौ बरक साक-साकनो बलायि फुनुकै दंगौ साक-साकनो दिनि बरक मार्केटआव फालमा हायके फालैबो दंगौ साक-साकनो कुंसुग्रिवै साक-साकनो तिसावैबो दंगौ फियाबा बरक Christनि बुमुं बरक नाजाक बरक Christian बुमुं कानजाक फियाबा ते कायसा कानमा हंकाय संसारनि आ कानमुंगसे बरक कानै दंगौ अबनि बागै दिनि अरो रिंजाक मुं सुब्राय जिसु ख्रिस्ट चिनि पोस्टरा तं जों जे पोस्ट खायानो जों जे ससियेल मिडियानि जुग फनांथन जों पोस्ट खालायानो जों रिल्स नाम लायानो जों गोबांमा मोसावै फुनुक लायानो आमथिमां सिनुगो फियाबा कायसा जागाव ख्रिस्ट गोनां जात मेसेज तरा तं ख्रिस्ट गोनां जात कमेन्ट तरा तं ना उल्टा पाल्टा कमेन्ट ना जों बुइनि दफानि कालचार आबनो सिमिदा जों मिमिक खालायनाय आबनो सिमिदा जों आ मिमिकनो जों कपि खालायनाय ना जों सुब्राय जिसु ख्रिस्ट जों मडेलिंगै बासाय फायनानि नांथाय इनका आबनि बागैनो दिनि जों जे अर कम्प्रोमाइज नि कक फायो जे फरेन क्लुथ जे कायसा हंकाय आबनि अर्थ मानेखाय जागतिक जों इनफ्लुएंस मानि कक फरेन क्लुथ सिमानि कक हंकाय जों जगत जों सतनजाक मानि कक वर्ल्ड इनफ्लुएंस जों जे जुगनि जे समनि जे कोनो कायसा प्रोग्राम कोनो कायसा कायलायबारि फनंखा कायलायबारिव जों बतै पोशाक मा जुमथाय कोनो कायसा मथाव प्रोग्राम जों बतै पोशाक मा जुमथाय नों आरो उल्टा पाल्टा पोशाक जुमखाय दंगला आबो हायकेनो जरा बुजिवै बजागा जों पोशाक मा जुमथाय आबो हायनो नों जदि आबो हाय स्टेट नों जदि तंखा हंकाय दिनि कंनि कक सुब्राय जिसु ख्रिस्ट फायका हंकाय निनानि बागै बननो आबो हायके सि ड्रेस कानजाक नुखा हंकाय बिनि मकल आबो बनो तरा तंथग्रिनो ख्रिस्टनो ना आं जे आनि जे तमुं सामुं साबनो आं तंथग्रिना बागै हाय ना जगत न अबनि बागै चिनि जों बमनो प्रेक्टिस खलाय चिनि रिसाप मुं संसारनि जागतिक रिसाप मुं खना मुं प्रेक्टिस अब्रक बेबाक्सि सुमसक आबनि बागैनो तिनि अ जागाव जों अनेक रकम चिनि एन्टारटेनमेन्ट रगबो निनि ससियेल मिडियाव अनेक रकम एन्टारटेनमेन्ट अनेक रकम टीवी शोस गोबांमा रकम दंगौ फियाबा आ जागाव जों अनेक समय हिनमानै आबो जास्ट एन्टारटेनमेन्ट सिबला फियाबा जों जदि आमनो खेल खायनाया हंकाय सयतान एंतिबो जोंनो लामा कररिउ आबो
kaisa u Babylon rongni richu mano जों सुंबै दंमा हायखलायो आबोनि बागैनो अ जागाओ काइतोनि बररक सब समय बंनि मुसुंमा हांकाय काइतोनो सन्मान दि जांनाय जा फिलिपियान जारनि आतो कक साजा टंब्ले नरक जेसा पनो खायदि याबा काइतोर सन्मान काइतोर जोंसासा काइतोनि ग्लोरिनि बागै खालायदि हिनि साव आबोनि बागै अ जागाओ जे दिनि नों तामो जावै दं नों तामो नाहावै दं आबो जेरकम नों नावो जेरकम नों जावो निनि फेरिन प्रेक्टिस नों खालायो आबो हायकेनो निनि माइन्ड नो डेभलप खालायनाय आकार आकृति दाहिन तामहिन अबो हायकेनो निनि माइन्ड बो आबो हाय परिबेश तंखा हंकाय आबो हाय परिबेश नों सुनाम का हंकाय नों बो आमति हाय रकमनि परिबेश न इंगै बासाय फायनाय आबोनि बागै रोमान सिमानि 12 नि 2 कक दंगो जे नरक आमतिनि हयते चेंज जोंदि सोंजारया आरोनि हयते नरक सोलायदि हिनि साव आबोनि बागै अरो जे एलामबागो जों थासिङो खोनाका द टाइम टू रिपेन्ट अबंखा कायसा जरा फाइ सकपाइका आ बिचार फाइ दंगो जाजमेन्ट इज कामिं ताबुक जों रेस्पन्ड मा खालायलायथाय दिनि अ जागाओ जों दल बायाब खावो जों फ्रेन्डशिप खालायलायो याबा जों जे बरबाय फ्रेन्डशिप खावानो जों जे नों खरकसा साकसांनो क्रिस्टान हिनै नों वानसुगै क्रिस्टान हिनै नों काइतोर नों खरकसा काइतोर बाय चंजाक हिनै नाहावै एट द सेम टाइम नों खरकसा आं खरकसा स्टूडेंट याबा नों जे फ्रेंडशिप खावानो अबंखा बिसिरबाग अनबिलीवर्स काइजोनो सिनिया पेगान प्रैक्टिस खालायनाय जा काइजोनो सिनिया माने हिडेन